खुलुमबाय स्टुडिय दं आङो राकेश रामसियारि बे समाव जगदान जानायखौ लानानै बे समाव बेजों खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा दान्थेलायनाय आरो बुंनायखौ नुनो मोनबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव जे हलथुगाव प्राइमारियाव जगदान जानाय हाबाफारि सोलिदोंमोन। बीपीएफ राजखान्थि हान्जानि जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारियाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानिफ्राय जगदान जाफैदोंमोन बीपीएफ राजखान्थि हान्जायाव आरो बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय फिन यूपीपीएलआव थांफिननानै गोबां अजद होनाय बाथ्रा बुंथिदोंमोन जे 20,000 रां होनो होननानै जोंखौ फुस्लायनानै लाना थांदोंमोन, टिका होगोन होननानै जोंखौ लाना थांदोंमोन। नाथाय बे समाव टिका आरो 20,000 रांखौ गोबाव सम नेनानैबो मोननो हायाखै, जायनि थाखायनो जों फैफिनबाय बा यूपीपीएलआवनो थागोन होननानै माखासे खौरांगिरिनि गेजेरजों बा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदोंमोन। आरो बे समाव फिन आरोबाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय खौरां मेलनि गेजेरजों रोखा बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बुंथिदों बिथां देबरगाव ब्लक बीपीएफनि गिलबार्ट बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जायाव रां होनानै सोरखौबा फुस्लायनानै लाबोनायनि जेबो नीति आरो आदर्श गैया होननानै बाथ्रा बुंफिनदों गिलबार्ट बरगयारि बिथाङा। जोंनि बीपीएफ राजनीतिक हान्जायाव गुबुन हान्जानि सोद्रोमाफोरखौ फुस्लायनानै लाबोनायनि जेबो नीति आदर्श गैया। थारैनो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ सोरबा जुदि मोजां मोनदोंब्ला बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हान्जायाव फैगोन आरो सोरबा जुदि बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बे समाव गाज्रि मोनदोंब्ला बिथांमोना सुखुवाब्ला बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै थांनो हागोन, बेवहाय जेबो बाधा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिलबार्ट बरगयारि बिथाङा। बरन्स जोङो बुङो जे जोंनि बीपीएफ राजनीतिक हान्जाखौ सोरबा जुदि गाज्रि मोनदोंब्ला दुखु मोनदोंब्ला बिथांमोना थांथों, जों बेखौबो बादा होआ। किन्तु जों गुबुन हान्जानिफ्राय गुबुन संगठनफोरनिफ्राय फैनायखौबो जोङो हमथाया, जोङो लायो। जायहा फैगोन बिथांमोना जोंजोंनो लोगोसे थानानै खामानि मावगोन आरो जायहा थानो गोसो गैया बिथांमोना थांगोन। जों रावखौबो फुस्लाया, थाखा फैसा होगोन होननानै माबा मोनसे होगोन होननानै जोङो रावखौबो फुस्लायाखै, दिनैसिमबो फुस्लायाखै। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव थांनाय जाखिनि जगदान जाबाय बे जगदान जानाय बिथांमोना खामानि मावगोन, बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय खामानि मावगोन, गोख्रोङै खामानि मावगोन आरो जा बिथांमोना थांबाय बिथांमोनखौबो दाबि धमकी होनानै सिगिनानै माखासे बीपीएफ राजखान्थि हान्जानिनो एक्सपेल जानाय बिथांमोना लाना थांदों यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव होननानै अजद होदों बिथां गिलबार्ट बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोनाबो जाय बिथांमोना थांफिनदों बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव थांफिनदों बिथांमोनाबो जोंजोंनो दं, जोंजोंनो थानानै खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों गिलबार्ट बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया दा गावनो जोबोद गोख्रों जोबोद स्ट्रं होननानै बाथ्रा बुंथिदों गिलबार्ट बरगयारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ जाय मोजां मोनगोन बिथांमोना जोंनि हान्जायाव फैनो हागोन। नाथाय रां होनो थाखाय सोरखौबा थामहिनबा बे समाव रांजों फुस्लायनानै गोदै राव होनानै बुंनानै बिथांमोनखौ लाबोनायनि नीति आदर्श गैया। आरो जाय बिथांमोना बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनाखै बिथांमोना थांनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां देबरगाव ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां गिलबार्ट बरगयारिया। दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। सिगां बयबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोंहा देबरगाव ब्लक बीपीएफनि आन्डाराव हलथुगाव प्राइमारि सिङाव थानाय धर्मपुरी नैबे गामियाव जोङो मोनसे मिथिं लिंदों प्राइमारिनि। बे मिथिङाव गाहाय आलासि महरै जोंनि बीपीएफ राजनीतिक हान्जानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा नुजाथिफैदों आरो बेजों लोगोसे गोबां बीपीएफ राजनीतिक हान्जानि दैदेनगिरिफोर, उइमेननि, इयुथनि, बीएसयूनि गासैबो जोंजों लोगोसे लोगो लाफाफैदों। आङो बिनि थाखाय बिथांमोन बयखौबो साबायखर बावहरो बे समाव। आरो मोनसे बिसेस मिथिहोनायखौ आङो बे मिडियानि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों। बे जाहैबाय थांनाय
साननैसोनि सिगां जोंहा बिसमुरियाव मोनसे जयनिं प्रग्राम जादोंमोन आरो बे जयनिं प्रग्रामाव मैखोमै जोंनि हल्थुगाव प्राइमारिनिफ्रायनो एक्स एनडिएफबि आरो एबसुनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव हाबफैदों। बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि मथ' नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै गावसिनि गोजाम हान्जाफोरखौ नागारनानै जोंजों लोगोसे जाफानानै फैगौ बिटिसि इलेक्सन आरो भबिष्यत बर' आरो गुबुन गुबुन जातिफोरनि बिटिसिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनायाव मैखोमै बाहागो लानो थाखाय बिथांमोना जोंजों फैबाय आरो नैबे आंनि साखाथि जिरायनाय बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव जइन जाफैदों। जोङो रावखौबो बिसोरखौ बुङाखै नोंथांमोना जोंजों लोगो लाफैनांगौ होननानै, नाथाय बिथांमोना इच्छा गावसिनि गोसो जानानैनो जोंखौ जोंनि मावनायखौ मोजां नुनानै बिथांमोना जोंजों लोगोसे जइन जाफैबाय आरो बिथांमोना हल्थुगाव प्राइमारि आरो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि बे बरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासैबो गामिफोराव हाबै हाबै बिथांमोना मैखोमै खामानि मावगोन। बिथांमोना थिरांथा लाखाबाय आरो गुबुनफोर दंबावोमोन। आङो मैया रिपर्ट मोननाय मथे गुबुनफोर बिथांमोनजों लोगोसे दंबावोमोन। बे गुबुन माखासे बिथांमोनखौ जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय एक्सपेल जानाय माखासे सोद्रोमाफ्रा दाबि धमखि खालामनानै सिगिनानै मैया हमनानै लांफिनदों होननानै जों खोनादों आरो बिथांमोना दिनै जोंजों बेवहाय गिनानै लोगो लाफैयाखै। बिथांमोना थांदोंब्लाबो, बिथांमोनखौ हमनानै लांफिनदोंब्लाबो बिथांमोना खिन्थु बिसोरजों थालिया, बिथांमोना जोंजोंनो थागोन। आङो बे समाव नामफोरखौ बुंथ'ला, खिन्थु बिथांमोना लांजादोंब्लाबो जोंजोंनो थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोननि सेरावनो थाफानानै बिथांमोना जेब्लायबो बिपिएफ राजनैतिक हान्जानि जानानै खामानिखौ मावबाय थासिगोन। आरो बिथांमोना जे जोंजों जइन जादों, बे जइन जानायाव जोंखौ बुंदों बायदिसिना होगोन मागोन होननानै फुस्लायनानै लांदों होननानै। बिथांमोननावनो नोंथांमोना सोंबाय, दाखालिबो सोंबाय, दाखालि बिथांमोनाबो बुंबाय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव गुबुन सोद्रोमाफोरखौ, गुबुन हान्जानि सोद्रोमाफोरखौ फुस्लायनानै लाबोनायनि जेबो नीति आदर्श गैया। जोंहा बेबायदि माब्लाबाबो जोङो मावाखै। बरन्स जोङो बुङो जे जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जाखौ सोरबा जुदि गाज्रि मोनदोंब्ला, दुखु मोनदोंब्ला बिथांमोना थांथों, जों बेखौबो बादा होआ। खिन्थु जों गुबुन हान्जानिफ्राय, गुबुन संगठनफोरनिफ्राय फैनायखौबो जोङो हमथाया, जोङो लायो। जायहा फैगोन बिथांमोना जोंजोंनो लोगोसे थानानै खामानि मावगोन आरो जायहा थानो गोसो गैया बिथांमोना थांगोन। जों रावखौबो फुस्लाया। थाखा फैसा होगोन होननानै, माबा मोनसे होगोन होननानै जोङो रावखौबो फुस्लायाखै, दिनैसिमबो फुस्लायाखै। आरो आं देबरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट थासान्दियाव बेबायदि खामानिया माब्लाबाबो जानाय नङा, माब्लाबाबो जानाय नङा। जोङो माब्लाबाबो रावखौबो फुस्लाया। जायहा जेखौ मोजां मोनदों, जायजों हामजाजानायखौ मोनदों, बिथांमोना बेजोंनो थानानै खामानिखौ मावगोन। आरो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जाया दा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं। बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङ। जोङो बिटिसि इलेक्सननि थाखाय दा साखाफारा खानानै दंखासै आरो जोंहा देबरगाव ब्लक हिसाबै जोङो दिनैसिम जेनफेराखै आरो जेननायबो नङा। भबिष्यतावबो जों जेननाय नङा। गुबुनफ्रा थांब्ला थांथों, खिन्थु जोङो भटआव, इलेक्सनाव माब्लाबाबो देबरगाव ब्लक हिसाबै जोङो माब्लाबाबो जेननाय नङा। बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफ्रा भुल माखासे मेडियाफ्राव इनफरमेसन, खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ फोथायनो नाङा। नंगौखौ नंगौ, नंखायखौ नंखाय जेन' बिजिरनानै बिसार खालामनानै लायो आरो जोंनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो थगायजानो नाङा। नैबे बिथांमोना आंजों जे जिरायफादों, बिथांमोनखौबो सिगिदों, मानो थांखो, मानो जइन जाखो होननानै सिगिदों। नाथाय बिथांमोना गियाखै, मानोना बिथांमोना जेबो दाय मावाखै। गावसोर जेखौ मोजां मोनदों बाव थागोन। जोंखौ मोजां मोनदों, जोंजों लोगोसे थाफानानै खामानि मावनो बिथांमोना थिरांथा लादों। जों मस्ट वेलकाम खालामदों, जोङो बरायनानै लादों आरो जोङो बिथांमोनखौ साबायखर होयो। आरो फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंनि बिसेसकरि नैबे हल्थुगाव प्राइमारियाव जोङो थांनाय बाराव बबेबा भट सेन्टाराव एसे खम भट मोनदोंमोन। बे भट खम मोननाय सेन्टारफ्रावबो जोङो देरहासार जाफिनगोन। बिथांमोननि नाजानाय आरो जों बयनिबो खौसे जथाय जानानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो देरहासारनायखौ मोनगोन।
आङो बेखिनिखौ रायजोफोरनो मिथिहोबाय आरो बयबो जेन' लैहोर लैहोर फैनानै जोंजों लोगोसे थाफानानै बिटिसिनि भबिष्यतखौ बानायनायाव जोंनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि खामानिखौ मावनायाव जेन' बयबो मदद होयो आं बेखौनो बयनिसिमबो गुरै खर' गंग्लायनानै खावलायबाय। जोंनाव बिपिएफआव हाबफैनायफ्राथ' थांफिनाखै, माखासेखौ सिगिनानै लांफिनदों होननाय आङो मैया रिपर्ट मोनदों आरो बिथांमोना जोंनो इनफरमेसन हरदों जोंखौ लांदोंब्लाबो सिगिदोंब्लाबो जोङो बिथांमोनजों फैदों दिनै लोगो लानो हायाखैब्लाबो जों बिपिएफ जाखाबाय जों बिपिएफआवनो थागोन होननानै जोंनो खोन्थाहरदों। बिसोर लानानै थांदों मालाय मा जानो, बिथांमोना बिपिएफ जाखाबाय बिपिएफयैनो थागोन, बिथांमोना जइन जाफिननाय नङा। मैया मेडियायाव ससियेल मेडियायाव होनानै खोन्थादोंनो जे जबरदस्ति लांदों जोंखौ थगायनानै लांदों होननानै। बिथांमोननाव सोंनो हागोन जों मा रायलाया माब्रै बिथांमोना जोंजों कन्टाक्ट खालामनानै जइन जादों बिथांमोननावनो सोंनो हागोन, बिथांमोनानो रोखायै बुंथिनो हागोन रायजोफोरनि सिगाङाव। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुआरि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।